सिभिलाइजेशन होननानै बुङोब्ला बर'नि सिभिलाइजेशना गुदिनिफ्रायनो बाथौ। भारत सरकारनिफ्राय जा जोंनो बे धोरोमारिफोरखौ सेन्सास खालामनायनि गोनांथिनि सोमोन्दै जोङो लाइजाम मोनदों। बे गुबुन गुबुन धोरोमारि मानसि जेरै सत्संग, हयथ' सोरबा हिन्दु धोरोमारि, गुबुन दालाय दासानि बा शंकरी, बैष्णवी, नव बैष्णव बा हयथ' ख्रिस्टान, बै धोरोमारि मानसिफोरखौ जोङो खावलायनांगौ जे बिथांमोनहाबो जोंनि सिभिलाइजेशन एबा सोदोमस्रिखौ नोजोर होनानै जोङो बाथौआरि होननानै बाथौइज्म बे सोदोबखौ जों बाहायनो हायो आरो बे स्टेटासखौ जोङो दिन्थियोब्ला जोंनि सुबुं सानखोआ गोबां जागोन। माने मोनसे नुजाबाय थादों जे गुबुन गुबुन धोरोमाव जायफोर माने थाबाय बांला मिशनारि बिथांमोना गोबां माने कन्ट्रभार्सियेल माने रावखौ सोलोङो। बिनि थाखाय माबायदि क्लियारेन्स अल माने कोअर्डिनेशन बाथौ कोअर्डिनेशन कमिटि जानो दुलाराय बाथौ गौथुम आरो अल बड' कोअर्डिनेशन कमिटिनि हांख्रायनायाव दिनै जा सावरायमेल खुंबाय, बेवहाय आंबो बाहागो लाफैनायनि मोनसे खाफाल जुफिदोंमोन आरो बेयाव बाहागो लानानै गोबां जोंनि गोरों गोरा सानसुमैफोर इन्टेलेक्सुवेल्सफोरनि साननाय हनाय बाथ्राफोरखौ मिथिनो मोनबाय। आंबो सुंद'यैब्लाबो बिबुंथि लाखिदों आरो बेवहाय नोजोर होनानै मोनबाय जे गोबाङानो बुंनो थाङोब्ला बुंथिगिरिफ्रा बाथौइज्म लिरनायनि सायाव गोनांथि होनानै गिलिरथि होनानै बाथ्राफोरखौ बुंदों आरो बे बाथ्राया नंगौबो। मानोना जोङो सोदोमस्रियारि महरै सिभिलाइजेशन होननानै बुङोब्ला बर'नि सिभिलाइजेशना गुदिनिफ्रायनो बाथौ आरो बे बाथौ धोरोमखौ फोसाबनायनि गेजेरजों जों नै दिनै बे अबस्थायाव सफैदों आरो भारत सरकारनिफ्राय जा जोंनो बे धोरोमारिफोरखौ सेन्सास खालामनायनि गोनांथिनि सोमोन्दै जोङो लाइजाम मोनदों आरो बिनि गेजेरजोंनो जों बे खामानिखौ मावफुंनांगौ आरो बिबुंथिगिरिफोरनि गेजेरजों बे बाथ्राया बेरखांदों जे जोङो कनसियासलि बा जोबोद साग्रिद जानानै बे सेन्सासनि खामानियाव बाहागो लानांगौ आरो बियाब गौथुम बा आन्चलिक गौथुम, डिस्ट्रिक्ट गौथुम आरोबाव सेन्ट्रेल गौथुमा दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि, सामलायगिरि, मावथि सोद्रोमा बिथांमोनहा बे फारसे गामि गफा रायजो राजानि खाथियाव थांनानै बेखौ सांग्रांथि लाबोनायनि थाखाय हाबाफारि लानांगौ होननानैबो दहाय आं बुंथिदों आरो बे गुबुन गुबुन धोरोमारि मानसि जेरै सत्संग, हयथ' सोरबा हिन्दु धोरोमारि, गुबुन दालाय दासानि बा शंकरी, बैष्णवी, नव बैष्णव बा बिदिनो हयथ' ख्रिस्टान, बै धोरोमारि मानसिफोरखौ जोङो खावलायनांगौ जे बिथांमोनहाबो जोंनि सिभिलाइजेशन एबा सोदोमस्रिखौ नोजोर होनानै जोङो बाथौआरि होननानै बाथौइज्म बे सोदोबखौ जों बाहायनो हायो आरो बे स्टेटासखौ जोङो दिन्थियोब्ला जोंनि सुबुं सानखोआ गोबां जागोन आरो एरदेरगोन, बे बाथ्राखौ जों आसा खालामनो हायो। दा बेवहायनो प्रश्न फैयो बा सोंथि फैयो जे गुबुन गुबुन धोरोमाव दङ जोङो मानो बाथौइज्म लिरनो? बे बाथ्राया कन्ट्रभार्सियेल होननानैनो दा सोलिबाय दं आरो बे सोलिबाय दं होननायखौ जोङो बेखौ बोस्रांनो थाखाय बिथांमोननि खाथियाव जोङो आर'ज गाबनो हायो, नाथाय बेखौ जाबसिननानै नङा। मानोना कनस्टिटिउसनेलि बा संबिजिरारि हिसाबै जोङो बयबो गावनि धोरोमखौ सायख'नानै लानो हायो। थेवब्लाबो बिखौ जोङो रायजो राजानि खाथियाव बा गुबुन धोरोमारिनि खाथियाव थांनानै आर'ज गाबनाया गाहाम होननानै जों बुंनो सानो। दहाय आं जेरै बुंदों, सिभिलाइजेशनखौ नोजोर होनानै सभ्यता बा जोंनि सोदोमस्रिनि बाथ्राखौ गुरुत्त' होनानै जों जिहेतुके मोनसे सोदोमस्रिनि मानसि बर' फिसा हिसाबै
बे हिसाबै जों नोंथांमोनखौ खावलायदों बा खावलायनो फैदों जे जोंनि बे बाथौइजिम सोदोबखौ लिरनानै बे स्टेटासाव गावखौ फज'नानै जोंनि सभ्यतानि बाथ्रा सिभिलाइजेसन बाथ्राखौ जाहाथे गोख्रोङै लाखियो दा बेवहायनो जोंहा आरोबाव दालाय दासा बाथौआरिनि गेजेरावनो गुबुन गुबुन गुरु गुबुन गुबुन फोसावगुरुफोरनि जोहै माने गुबुन गुबुन दालाय दासा बाथौ सोमजिदों बे सोमजिनाया गोबावसै आरो सासे सानसुमैया माने सेन्सास खालामनानै नायबाय जे बाथौनि दालाय दासाया बेसेबां दं बिथाङा मोनसे आर्टिकेल लिरदों बे आर्टिकेलाव लिरदों ओरैहाय 67 माने 67 दालाय दासा बाथौ हानजा दं दा बे 67 बाथौ हानजा बा दालाय दासा बाथौआरिफ्रा जिहेतुके गुबुन गुबुन दालाय दासासो नाथाय इजिम हिसाबै बाथौआनो बिथांमोनहा गाव गावनि बे स्टेटासखौ बाथौइजिम होननानै लिरोब्ला जोबोद गाहाम जायो मानोना बिनि सिगाङाव जोङो नोजोर होनानै मोनदों आरो बियो अलरेडि जोङो सेन्सास खालामनानै नोजोर होनानै मोनदों जे हिन्दुइजिम लिरग्राफ्रा बांसिनमोन बै हमनानै लादो जोंनि दालाय दासा बे रुपामनि बाथौखौनो बुं बा ब्रह्म बाथौखौनो बुं शिब बाथौखौनो बुं बा हनै माबा खोमसि बाथौनो बोलि बाथौ बा दालाय दासाफ्रा हिन्दु होननानै बांसिनानो लिरनायखौ जों उनाव मिथिनो मोनदों दा बेवहायनो जोंनि सानखोआ जोंनि अनजिमाया बाङाय जादों खम जादों दा बेखौ होखारनानै बेखौ बुजिनानै जोंनि बाथौआरिफ्रा जिखि दालाय दासायाव थाया मानो बाथौइजिम होननाय सोदोबखौ बाहायोब्ला जोंहा सुबुं सानखोआ गोबां एरगोन आरो बे बाथ्राखौ जोङो रोखा नुहुरनाय मानोना जोंहा स्रोदैब्लाबो सिगांनिफ्राय जोङो सेन्सास खालामबोदों बै 1992 16 मेनि उनाव जेब्ला जोनोम जाबाय दुलाराय बाथौ गौथुम दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुममोन उनाव बियो दुलाराय बाथौ गौथुम जाबाय बाथौ महासभा बेवहाय जोङो गाव गाव बियाब गाव गाव डिस्ट्रिक्टआव सेन्सास खालामनानै मोननाय मथेब्ला जेसेबां बड' पपुलेसन दं बिनि मादाव 80%आनो बाथौआरि नैबेखौ जोङो मोनबोदोंमोन दा दहाय आं बुंनाय बादि जे हिन्दुनिसो जोङो दालाय बाथौआ बेबायदि साननायफ्रा माने जोंनि गेजेराव बांसिनमोन आरोबाव बै थाबाय ब्रह्म बाथौ शिब बाथौ बिथांमोनहा बांसिनै बेदांगफोरनि माबाजों मोन्थोरफोरजों श्लकफोरजों दैदेनजानाय बा बिनि बाथ्राफोरखौ लायो दा बिनि थाखायनो बे जोंनि गेजेराव सांग्रांथि गैयैनि थाखाय जोंनि अनजिमाया बाङाय जादों खमदों बा सानखोआ सुबुं सानखोआ खमायलांदों दा नैबे सुबुं सानखोखौ बारायनायनि थाखाय आरो बाथौ धोरोमनि फारसे जोंनि गेजेराव सांग्रांथि लाबोनाय थाखाय जोंनि बियाब गौथुम डिस्ट्रिक्ट गौथुम सेन्ट्रेल गौथुमनि दैदेनगिरिफ्रा सामलायगिरि मावथि सोद्रोमाफ्रा जोबोद सांग्रांथि होनानै नोजोरथि होनानै बा इम्परटेन्स होनानै बे गामि गफा रायजो राजाफोरनि गेजेराव बेखौ फोसावनांगौ जे जों बाथौआरि आरो बाथौइजिम लिरनांगौ आं बेखिनिखौ बुंनानै बयनिसिमबो साबायखर बावबाय आरो आंनि बुंनांगौखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय।